दिनै जोंनि भैरबकुंड ब्लक बिपिएफनि थाखाय एकदम गोजोनथावना बाथ्रा। दिनै नैबे किसान बस्ती होननाय बे गामियाव जेराव आदिबासी दं, सान्थालि दं आरो गुरखा कमिउनिटिनि मानसि दं। बिथांमोना इउपिपिएल राजनिति हान्जाखौ सिगाङाव सापर्ट खालामोमोन, खिन्थु दिनै बिथांमोना इउपिपिएलनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनाखिसै। बिथांमोना जिफोर बाथ्रा होदोंमोन बाहाय मोनसेबो बाथ्राखौ बिथांमोना लाखिनो हायाखिसै। दिनै बिथांमोना बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामदों। गोबां प्राय 100निबो बारा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन खालामबाय। आं आसा खालामगोन बिथांमोननि जइनिंजों लोगोसे जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा नैबे सनायगाव प्राइमारिया बांसिन गोख्रों जासिगोन। बेखौथ' रायजो राजाफ्रा बुंगोन मानो थाखाय बेकवार्ड जाना दं। रायजो राजाफोराथ' जोंनो खोन्थाबाय थादों बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बिसायख'थि सिगाङाव जिफोर बाथ्रा होदोंमोन बे बाथ्राफोरखौ मोनसेबो लाखिनो हायाखै। गोबां समयसा गोलैसोना थाबाय, मोनसेबो समाधान खालामाखिसै। रायजो राजा लोगो हमनो थांबा बिथाङा लोगो हमा, बयबो गाज्रि मोनजोब्बाय। दा बिथांमोना बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौ मोजां मोननानै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जाफैदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया। बे जिहेतु गणतन्त्र बयहाबो मोनसे अधिकार दं। जाय जि राजनिति हान्जाखौ मोजां मोनो बेहाय जइन खालामगोन। खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दं, बिजेपियानो फैथों मानो दाफैथों मानो, इउपिपिएलआनो दाफैथों मानो, जोंनि रायजो राजाफ्रा इतिमध्य बिथांमोननि सायाव फोथायनाया गैखायाला। मानो होनब्ला दानि आथिखालनि जि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे इउपिपिएल हारसिंल' नङा, बिजेपिबो बाहाय दंफायो। बे सरकारा इतिमध्य फेल जाबाय। रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना जि बाथ्राफोर बुंदोंमोन मोनसेबो लाखिनो हायाखै, मोनसेबो खामानि मावाखै। रायजो राजाफ्रा नुखाबाय। बेखायनो आं आसा खालामो बिथांमोननियाव जुदियाव जइन खालामनोब्लाबो दिनै जिहेतु हाजिरा लाना थांदों, जों खोनादों 300 थाखा हाजिरा होदों, बबेबा गामियाव 20,000 करि होदों। गामिनि मानसिफोरखौ लांनो थाखाय हयथ' हाजिरा जानो थाखाय रायजो राजाफ्रा थांदों। सिंनिफ्राय गोसो मोजां मोननानै बिजेपियाव जइन खालामनो थाङाखै। आं बुंखाबाय बिथांमोना बयखौबो नुखाबाय, मिथिखाबाय, बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बेखायनो फोथायनाया गैखाला। बिपिएफ राजनिति हान्जाया जिहेतु 17 बोसोर सरकार खालामबाय, गोबां खामानि मावदोंमोन, गोबां दुखिया रायजोफोरखौ सहाय खालामदोंमोन। बेखौ दा रायजो राजाफ्रा नागिरफिनदों। बेखायनो जि राजनितियानो दाफैदों मानो, जाय लिडारानो दाफैदों मानो, बिथांमोननि सायाव बिथांमोना रायजो राजाफ्रा फोथायनाय गैखाला। दा बेखायनो दिनै जेसेबां फैसा होदोंब्लाबो दिनै रायजो राजाफ्रा थाङाखै, बासफ्रा खालि थांगासिनो दं आरो।